बाथारबाय आङो, माबा मानसि जानानै दाउखाजोंसो बुलायनो नागिरबाय थायो बेयो। ओइ थुमफ्रे, नोंबो दसेल' हमथाना, एखेबारे दसेखौनो हमथानो हायै बायदि खालामथारोहाय। मा नोंबो, बाथारबाय आं नोंखौ। जानो बेबो मारै बिदि जाथारखो? हमथा दसेल'। ओइ, मारै बे दाउखाफ्राबो माबा मोखां मोखाङावसो बिरफैबाय थायोहाय। बाथारबाय आङो बे गथ'खौबो। ओमफ्राय नुबाय मारै हमनांगौ जाखो? आंहा आंनि आखायाव जेन्थ'खा फुननायखौ नुवाखै? नोंनाबो देलायनाय साथिसिन जाहैबाय आरो मा। औहाय, देलायाबालाय मारैथो जानांगौ जाखो हिनजाव मानसियालाय? आयौ, आय, जाबाय जाबाय। आय, माबि उथुबाय थादोंहाय नोंबो आंखौ। आय, बिदि हामाहाय मा। आय आय आयौ, आय, बिब'मोन, माबा मोनसे खालामनो फालनाय, माबा गथ' मिउथुबायसो थाबाय आंखौ। बिराद जारला मोनबाय आं बे सान राजाखौ। सान राजानि आखलखौनो नायनो बाबाय आं। आयौ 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 आयौ, गथ' सासेखौनो सामलायनो हाया, माजों माजों थांबाय थायो। जोंलाय बेसेबां नाहरबाय थानोब्रा? दाखालिबो गोमालायबाय, खोमालायबाय, आरो दिनैबो बाहेरायावसो हारसिं गारजाबायो, दोनजाबायो गथ' मानसिखौ। बिदिनो साननानै नायखुमा फैखाथारदोंमोन आङो, आंना फिसौआ थिग दंना गैया होननानै। दोनहैनानै जोंहा थांफिननांसिगोनहाय, जोंहाबो हजों जोंनियाव जायगायाव खामानि दंसोगारथारो। आं मिथिला। आय आय आयाव, मासे मेवथुहाय बेयो फालि। नाय आब' आरो आफा, आय, बेखौ बेयावनो दोननांसिगोनहाय, जानाय नंलाहाय। आंखौसो बिराद मेवथुगासिनो ओरै, आंहा बिराद मेवखाथारोहाय। हाय, जानाय नंला। थोद थोद, मा मा जाबाय थायोब्रा? आइलै, नोंबो आलासिफोर फैनायखौ बेफोरबायदि खालामनांगौ जाहैबाय। खालामखाथारनांगौ बिसोरखौ, बिदिनो खालामखाथारनांगौ। आखलफ्रानो गैया सानैबो एखे, फिसा सासेखौनो नायनो हाया। ओरैबा ओरै, ओरैबा ओरै, ओरैबा ओरै, थांनायावबा, बेरायनायावबा, जानायावबा, लोंनायावबा आगे आगे। मा आरो माखौ खदाल बिदि देखायबाय थादों? देखाजोबना हरगोन आं सानैखौबो, मिथिबायना? आनै, आइखौ हमथादोलै, आइना रागायानो बारा जाथार। आं मिथिथाराहाय राजकुमार, आंखौ बेफोरबायदियाव गेजेराव दा लाबोथार। मानसिफ्राबो नुबाय, दख'ना सुरि गामसा बोराय गानलायलायनासो फैबावदों, गैजायै बायदि, गोरिबफोर बायदिनो। बेफोरबायदि खमसे खम मोजां गाननानै फैबानो जायो। माथो होनोब्रा आनै, माथो होनो, माथो होनो? खर'आनो खामानि होआखैलै, मिथिबायना? फिसालाखौ बेफोरबायदि अबस्थायाव नुनानै गामसा बोरायखौनो गाननानै फैबाय आं। ओमफ्राय हाखु दाखुनो नङा होमबा रायजोफोर? बेफोरबायदिनो जाखायोना, गाव गावनि फिसाफ्रा माबा मोनसे जायोबा जेबो थालखौनो मोना। ओंखायनो नुबायना, नैबे सान राजायाबो गामसा बोरायखौनो गाननानै टाउनावनो होख्लायबोबाय। औहाय रायजोफोर, बेफोरबायदिनो जाथारो। आंबो नै दख'ना सुरिखौनो गाननानै खारनायावनो खारनायावनो मिथिला, थालखौनो मोनस्लाबलायासैहाय। मा जाहैबाय बिसोरनि जिनायसो डायलगफ्रा। हाबाबलै आयै, गोरोन्थिया बयजोंबो जायोना, मानो रायगासिनो बिसोर सानैखौलाय? दे, आलासिफ्रा मा जायो, मा जाहोहरो? लायनोसैमोन आङो बाजाराव। मानसिफ्रालाय मा जाजोबलाबायनानै दङ नोंसोरलाय? मा हान्थु खरायलायनाय जाखो खोमा हमलायलायनानै? आरो सासेनाव नै फटका बेफुदुं होनायालाय बोरै दङ? ए, फुजा फैदों नै, बिसोरखौनो साजा होदां। फिसौआ थिगैनो दङ जोंना। नै माबा एसे माबानानै बिजिफोर इन्जेकसनफोर थुनानै लाबोनांबाय। बे केयारलेस सानैखौनो रायगासिनो आङो। बे सानैखौनो बिसोरनि थाखायनो जाजोबथारदों। खर'आनो गैयाहाय, मा खालामबावगोन आं बिसोर सानैखौ? दे, फैदों, मोजाङानो जाबाय दे। आंबो लेंहरनोसो सानखाबाय थानानै दंमोन आङो, गोबावथार जाबायमोन। फैदों, मोजाङानो जादों दे। ओइ, जोंहा न'आव माबा आलुआ, जोंना आलु जोलैया सेवजोबना दंहाय सान राजा, मा खालामबावनो? टाउनाव फैसायावनो लांफाखानोसै नामा? औ, बिदिखौनो खालामनांसिगोन, डाबल खरसा जायोना। नुबाय नुबाय, बिसिनि मेलेमफोरखौ मा होनबावनो? नोंलाय मानो हथात फैखो? आरो जोंना मान दाबो जोब्बायना फैसा ज' नांगौआ। ओमफ्राय आंहा नै माबा जोंना प्रिन्सिपाला माबायासो एबार माबा होआखै बाल, एकाउन्ट सोनानै होआखै। माबा फैसासो रग' रग' हरबाय बाल, जि अयनायखाहाय। मा ओरै आंना खामानियानो डाबल जाजोब्बाय। नै फैसाखौ आं नोंनो होलांसै, आंबो टाइम मोननाय नङाहाय सोहैनो। नै फैसाया बेयावनो दङ, माबाल'हाय, 6,000ल'। आं बांद्राय जमा खालामनो हायाखै एबार। जायोलै बिसिमबाबो। मालै ओइ राजकुमार, मारै जाखोलै? माथो गार्लफ्रेन्डनिफ्रायसो फैसा लालायग्रा जाबाय? आफा, बोरै बेफोरबायदि जालाबायखो? ए, बिदि नङाहाय नोंसोर जाबायदि सानदों। जोंहा माने जों जमा दोननोसो नागिरदों। जों जमा दोनबाय थायो एभ्रि मान्थ, ओंखायनो जोंना नै मा मासआ जोबलायबाय नालाय, ओंखायनो आंबो एसे जमा होफैदों आरोहाय। मा बिदि नङाहाय मा। मा जमा दोननाय? दे आयै, उनाव खिथासिगोन दे। आं बाजाराव मैगं लायगोन दे। आंबो दुगैनोसैहाय, फ्रेस मोनथाराखै, फ्रेस मोनहैनानै दुगैहैनोसै आंबो र'। मा मा जालांजोबखो? जेबो हमनोनो हायासै माथो। मालाय सानैजों जमाफोर दोनबायबायाखै बे, नोंहाबो बेखौनो दा बांद्राय सानथारसो। आंबोथ' बिदि होननाय खोनादोंलै बिसोरखौ, फैसा ज' ज' दोनोनो माथो। मा, आंनोलाय खिन्थायाखै माथो बिसोरलाय। अ लिपिका नोंथां, आं नोंथांखौनो लिंहरनो होननानैसो सानखादोंमोन आरो आङो कलबो खालामनो नागिरबायमोन आरो मैयानि इन्टारभिउआव। सोर सोरना स्करा माबायदिमोन बेखौ नायनानै आङो माने नै नोंथांखौ कल खालामनो होननानैनो सानखाबायमोन। ओमफ्राय नोंथाङा फैदों, मोजाङानो जाथारबायहाय। हे, मोजाङानो जाथारदों बे। दिनै बे लामायाव हासुनाय नुबोनाय सेंग्राखौ, सेंग्रा हासुनाय नुबोनायानो लागानो मोजाङानो जादों आंहा। आयै, लामायाव सेंग्राफोर हासुनाय नुयोबासो आंहा बिराद लाखि जायो। ओमफ्राय बिराद गोबाव दिन जाथारबायमोनहाय, दिनैसो नुबाय आरो लागानो मोजां जाथारबाय नै आंहा। खामानिखौ मावलायलाङासै, ओरैनो हारसिं हारसिंनो जागासिनोखा माथो। आयै, सेलारियाबो बिलायलायनाङाखै, दिनै हारसिङैनो फैबाय आंना। आयौ, माथो बेलाय आंनिफ्रायबो खाथासिनबावसोहाय। मा जानायावहाय रुपा, नोंखौथ' बिट खालामजागोन माथो। नाम्बार वानाव नोंसो थानांगौ बेफोरबायदियाव। आरो बेलाय बोरै नाम्बार वानाव थानो हानांगौ जाखो? जानाय नङा रुपा, बे नोंनि हाखौहाय थांनायनि सिगां बेखौ पिस्तलजोंनो खर'आव थाव गावनोसै नामा? आंनि सिगां सिगां थांनो नागिरदों बियो। आय रुपा, मा सानदों नोङो? आं मिथिखादों, मिथिबायना? आयौ फाग्लि लाइमोन, नोंबो आंनि माइन्डखौ फरायनो रोंग्रा जालायबाय। आरो बिदि नोंजों थाफानाया बोसोरसे जानोसै आं, मिथिबायना? आं नोङो मा मा सानो गासिखौबो मिथिखागौ, मिथिबाय? आरो बेयाव जोङो आब'नि प्रब्लेमखौ सल्भ खालामफैदों, मिथिबाय? नोंनि प्रब्लेम नङा। जागोन दे, जागोन दे। खोनाबायना आब'? बेफोरबायदि खामानि मावनायनि सिगां आङो मोनसे नोंनो नैबे रेकर्डिंखौसो खोनासंहोगोनो सानदों। बे रेकर्डिंखौ लानायनि थाखायसो फैदों आङो, खामानिनि थाखाय फैयाखै आङो। मा रेकर्डिं? मानि रेकर्डिं जालायखो लिपिका? खोनासंलांबानो जाबाय। अ हेलौ, अ जिउनि दार्लिं लिपिका सना। सोर जाखोमोनथाय? आं सिनायनो हायासैहाय। हरनि 12 रिंगायावलाय मानो फन हरलाबाय थाखो? खननै खनथाम जालायलांबाय। आरो मोनथिया जाहैबाय नोङो हरनि 12 रिंगायाव बेफोरबायदि फन हरनाङा होननानै। 10 रिंगा बारबानो बेफोरबायदि हरजायाना। अ लिपिका सना, आङो माने बै माबा इन्टारभिउआवनो हैदोंमोन ना, बेनि थाखायसो नोंखौ पास जाबाय होननानै खिन्थाहरनो थाखाय आङो कल खालामदोंमोन। जेबो जिंगा दासिथारलै जोंनियाव, मिथिबायना? नोंसोरबायदि समायना समायना सिख्लाफ्रा ओरैनो खामानि मोनो, मिथिबायना? रोंबाबो रोङाबाबो। आरो नोंथ' बिराद टेलेन्टखा, नोंनावथ' बिराद टेलेन्ट दङ, टेलेन्टेडखा नोङो। बिराद सिगांसिन थांगोनलै, मिथिबायना नोङो? मा सोर नोंलाय? ओमफ्राय बेफोरबायदि हर गेजेराव बेफोरबायदि सिख्ला मानसिखौ बेफोरबायदि दिगदार खालामहरो नामा नोङो? नोंनाव मेनार्स होननाय गैया नामा? मानो गैया जानो? आरो गैयाबाबो नों फोरोंनांगोन, मिथिबायना लिपिका सना? नों फोरोंनांगोन, आरामैनो नों आंखौ फोरोंबानो जाबायना। नोंखौ जोंनि खामानि मावग्रा जायगायाव एखेबारे गोजौ रेंकिङाव थिखोनानै दोनथारगोन दे आं, मिथिबाय सना? खालि नों आंजोंल' क्लस जा, मिथिबाय? मिथिबायना? ए, सानग्रोगोन आङो, मिथिबायना? ओमफ्राय हरनि 12 रिंगा जालायबाय, ओमफ्राय नोंहा मानो दासो खिन्थाहरनांगौ जाखो? दहायनो खिन्थाहरनो हायामोन? आं हले दोनसै, आं मिथिला। ओमफ्राय मेडाम, खोनाबायना? नोंना खामानि मावग्राया माबायदि माबायदि दङ? आंनि आब'खौ बेफोरबायदि हरनि 12 रिंगायाव बेफोरबायदि कल हरलायलायनानै बुंहरलायनाय। ओमफ्राय बे सेंग्राखौ मा खालामनांगौ जोङो हो? मा खालामनांगौ? बेफोरबायदि खामानि मावग्राफोरखौ होखारालासिनो ज' खालामजोबनानै दोनो आरोना। बिसोरबायदिनि थाखायनो जों आइजो माहारिया ओरैबो ओंखारनो हाया, ओरैबो ओंखारनो हाया जायो। आरो नोंबोथ' सासे बस, नोंबोथ' सासे आइजोबावसो, नों बेफोरबायदि मानसिखौनो ज' बुथुमजोबनानै दोनो नामा? आङो नायसिगोन दे, आङो प्रब्लेमखौ नायसिगोन दे। नायसिगोनल' नङाहाय मेडाम, मिथिबायना? सोरबायदिखौ एदावनानै लादों सानदों नोङो? एमएलएनि फिसाजोफोरखौसो एदावनानै लादों, मिथिबाय? I am sorry हा। ओमफ्राय लाइमोन, नोंबोखौ गाबोननिफ्राय थिनहरबानो, जयेन जानो थिनहरबानो जाबाय। आब'आ फैयो फैया गावनि गोसो, मिथिबाय? गाव हारसिं फैगोन। ओइ बिनानाव, सिलायखौ आंथिं होबाय थानांलाबाल, गिलायलांबाय आङो। गिदों गिदों? मोजाङै माव खामानिफ्रा, मिथिबायना? नङाबा नैबे सिलानि गुलिया नोंनि बिखायाव गेव हाबनो हागौ, मिथिबाय? थबफ्लं जिफ्लंखायो हाय, मिथिबाय? गिबाय गिखा मोजाङै, नङाबा नोंथ' फाथो सिना बायदिखा थंफ्लं जिफ्लंलांगोन।